केरी बेगनि मुङाव 7 रां लानायनि थाखाय कम्पानिया 3,000 रां जरिमाना होनांदों। पेपार केरी बेगनि मुङाव कम्पानिया गनायथि गैयाजासे बायगिरिफोरनिफ्राय 7 रां बुथुमदोंमोन। बे अजदखौ मोनखांनायनि उनाव बायग्रा आय'गा कम्पानिखौ जरिमाना होनो बिथोन होयो। 7 रांनि केरी बेग हरनानै कम्पानिया 3,000 रां जरिमाना होनो गोनां जायो। बे बिथोनखौ दिल्लीनि जिल्ला बाहायग्रा रेडरेसल कमिसननो होनाय जादोंमोन होननानै मिथिनानै मोनो। सासे बायगिरिनिफ्राय जेबो बिथोन मोनाबालानो केरी बेगनि मुङाव 7 रां लादोंमोन। बेवहाय जेबो फोसावथाय गैयामोन दि नोंथाङा नोंथांनि बेगखौ न'निफ्राय लाबोनानै बायनाय बेसादफोरखौ सोनानै लांनांगोन होनना। केरी बेगनि मुङाव 7 रां लानायनि थाखाय कम्पानिया 3,000 रां जरिमाना होनांदों। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 दिसेम्बरनिफ्राय 31 दिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।